लाल बाग। घूमने में मज़ा आता है, इतना बड़ा एरिया है। अगर आप लोग भी टाइम मिले तो जरूर आना यहाँ पे घूमने के लिए। एक रिक्वेस्ट है, ये मेरा सेकंड वीडियो है ब्लॉग, तो मैंने टाइम भी नहीं मिला है आने के लिए। प्लीज़ मुझे सपोर्ट करें आप लोग। सारे का हम जतो ना सामने जरा किसा बेरेगा जों दिने के माने सेकंड ब्लॉग के नगो काम बेला बिजी अंगन बागे ना वीडियो को बानो के मालिया तो सा अबन बागे किसा बिजिन बागे वीडियो को सफाई अना एक दिन उनका उसके तो नाखून उखाड़ दिए और अन्नो चैनल को कटा के ना प्लीज अन चैनल को सब्सक्राइब लाइक नरम ने हम मा तंखा हम तेबो वीडियो काम काम बानो के मानाय ता उनके बरं सुनो नायने दिन र जों तेबो बेरायने जागा काम भी मिल गया। फाइनली जों तो ते कैसा जगह सफायजा नायनाय दे सुनाय थाबाय जों तो नुखना न र आनी दल पे बेरे दंगो ओ लेंसो जा बेरे माबो के वीडियो ता सो खैमालिया फानि र बासो रोंनाय केबा ते नेक्स्ट टाइम आं होना रंनो वीडियो का तो ये नुनाय फानि वीडियो खने जों के वीडियो कटाल खलौ माबा चैनल कटाबा आसु का महीने फाने रबो रोंगियाता जेकुनो काम ट्राई खेते खेते आस्ते आस्ते से जेकुनो काम खैनान बागै खाव खायता के दाउ का फाने रबा सरिया का नरंनो नरो जिदानो सपोर्ट खायदों के फानि खायफुना नायनि दे पाब्लिक मासकांगा गाइस साय फुनो रै नरो नायदों दे स्टेप आना सपोर्ट खायना बागै ताबो गचंग तो ऑलरेडी फाइनली पार बिसिंग हाबी फेक हा मुखे तमैने पार बिसिंग न खलंग बथाय र मुगा नेदल आयां सागाव नायनाय दे बरफ सुजर गोबां खलंग बथाय सागाव कालाय जाक जों इनके वाटिबो फाइनल नाइट हनर नुगै मा हन खार कुसुम कुसुम कयाव ngै दंखा ज हाय जों थाबा बेंगलुर जों खाय तिनि अंको फायजा पार फाय दङ तिनिखाय जों तिनि अफ जिनि दुइ टिकरै इनके किसा गुरि नाय फायले गाता कुनो नगो दंथया इनके रुम आराम नाया इनके माइचावै जों फायजाका जों तंनाय बे म पारनि पारंखा 1 घंटा 20 मिनिट नाव ओला बाय फायमानि जोंखा आल्टो बाय फायता हायपनो इनके जे नाय तंनाय रंनो सादे चैनल कताबा किसा सपोर्ट खायदे नरनि सपोर्ट दंखे जों देबो खायो काम खायो बिदि मानाय डान्स खायो बरंनि पाब्लिक नि बसिकाङो मसावि फुंनानि बागै जाय दंनायनि साइड ना बरंनो बाय देर माइल सामाने दिनै के मत बेंगलुर सिंगे कुनो चिने yang नगो इनके तो गामबे जागे मानो इनके